खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै एडुकेट्स बड'लेण्डआव सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैदों। दिनैनि बे सोंनाय फिननाय आयदायाव कारेन्ट एफेयार्स आरो जेनेरेल नलेजनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै फिननाय होनो नाजानाय जादों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम। बिदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ। गिबि सोंथि आबसानि आबुं मुङा मा? AFSPA बेनि आबुं मुङा मा? जों बयबो मिथिगौ आबसानि आबुं मुङा जादों आर्म्स फर्स स्पेशल पावार एक्ट। बे स्पेशल पावार एक्टनि जोहै फाइखनो माखासे गोहोखौ होनाय जादों। नैथि सोंथि आबसाखौ आसामनि मोनबेसे जिल्लायाव बोखांनानै लादों? सरासनस्रायै आबसाखौ बावैसो सिगां 23 जिल्ला आरो माखासे महकुमायाव बोखांनानै लादों। थामथि सोंथि आसामाव 2022नि मार्च दानाव जालांनाय रायजो सभानि बिसायख'थियाव सोर देरहासार जादोंमोन? पबित्र मार्घेरिटा रेनगोरा नार्जारिया जादों गोदानै बिसायख' जानाय रायजो सभानि सोद्रोमा। ब्रैथि सोंथि रुस हादोरनि रांखौ मा बुङो? बा रुस हादोरनि कारेन्सिया मा? जों बयबो मिथिगौ रुस हादोरनि कारेन्सियानो जादों रुबल। बाथि सोंथि बैसागुआ बर'फोरनि मा फोरबो? जों बयबो मिथिगौ बर' सुबुंफोरा बैसागुआ बर'फोरनि आबादजों सोमोन्दो गोनां बोथोरारि रंजाथाइ फोरबो। दथि सोंथि PIL नि आबुं मुङा मा? PIL नि आबुं मुङा जादों पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन। बावैसो सिगां बिटिआर गोरोबथानि माखासे दफाखौ लानानै PIL बो होनाय जाबाय। स्निथि सोंथि आसाम आरो मेघालयनि मोनबेसे जायगानि सिमा जेंनाया बावैसो सुस्रांजादोंमोन? बावैसो सिगां आसाम मेघालयनि जेंना गोनां मोनद' जायगाया सुस्रांजादोंमोन। दाइनथि सोंथि आसामनि मोनबेसे जिल्लायाव आबसाखौ बाहायनाय जादों? आबसाखौ मोनबेसे जायगायाव बा जिल्लायाव बाहायनाय जादों? जों मिथिगौ आसामनि 9 आरो मोनसे महकुमायाव 9 जिल्ला आरो मोनसे महकुमायाव बेखौ बाहायनाय जादों। गुथि सोंथि पान्जाबनि बिधान सभा 2022नि बिसायख'थियाव आम आदमी पार्टी हान्जाया बेसेबां मासियाव देरहासार जानो हादोंमोन? जों बयबो मिथिगौ आम आदमी पार्टीया 92 मासि बा 92 MLA देरहानो हादोंमोन। जिथि सोंथि नगाव पेपार मिल आरो काछार पेपार मिलनि निलामाव सोर मोन्नैबो मिलनि सम्पदफोरखौ मोननो हादोंमोन? निलामाव आसाम सोरखारनि आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन AIDC आ बे मोन्नैबो पेपार मिलनि सम्पदफोरखौ मोननो हादोंमोन। जिसेथि सोंथि आसामाव गासै मोनबेसे रायजो सभानि मासि दं? आसामाव गासै 7 रायजो सभानि मासि दं। जिनैथि सोंथि मुलुगाव फाइखिफोरनो बाहायनो होनाय मख'जाथाव राइफला मा? भारत सोरखार, आसाम सोरखार आरो गुबुन सोरखारा बाहायनो होनाय मख'जाथाव राइफलानो जादों AK-47 बा AK-47 सिरिजनि राइफलफोरखौनो आथिखालाव मुंदांखासिन। जिथामथि सोंथि दि काश्मीर फाइल सावथुननि दिथागिरिया सोर? दि काश्मीर फाइल सावथुननि दिथागिरिया जादों बिवेक अग्निह'त्री आरो बे सावथुना आथिखालाव बयजोंबो सावरायजानाय बा बयजोंबो मिथिजानाय। जिब्रैथि सोंथिया जादों इउक्रेना नाट'नि सोद्रोमा नंगौना नङा? इउक्रेना नाट'नि सोद्रोमा नंगौना नङा? जों बयबो मिथिगौ दिनैसिम आथिखालसिम इउक्रेना नाट'नि सोद्रोमा नङा। जिबाथि सोंथि रायजल दलनि सासेल' MLA सोर? रायजल दलनि सासेल' MLA जादों अखिल गगৈ आरो बिथाङानो जादों बे हान्जानि आफादगिरि।
16थि सोंथि बावैसो संसदआव सर्बानन्द सन'वालखौ बिदा सोमोन्दो सोर एमपिआ लिंदोंमोन? जों बयबो मिथिगौ बदरुद्दिन आजमल मौलाना बदरुद्दिन आजमल बिथाङा सर्बानन्द सन'वालखौ बिदा सोमोन्दो लिंदोंमोन। 17थि सोंथि रुस आरो इउक्रेननि दावहाया माब्लानिफ्राय जागायदोंमोन? रुस आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो बे दावहाया जागायदोंमोन 22 फेब्रुवारि 2022निफ्राय 24 फेब्रुवारि 2022निफ्राय। 18थि सोंथि आसाम आयेन आफादनि गिबि बर' बुंथिगिरिया सोर? जों बयबो मिथिगौ आसाम आयेन आफादनि गिबि बर' बुंथिगिरिया जादों बिस्वजित दैमारि। 19थि सोंथि RRR सावथुननि दिथागिरिया सोर? मानोना बे सावथुना आथिखालाव सुपार डुपार हिट जादों आरो बयबो बेखौ नायनो हांखुर जानानै दङ आरो बे RRR सावथुननि दिथागिरिया जादों SS राजामौली। 20थि सोंथि आथिखालाव खोनाबाय थानाय SOPनि आबुं मुङा मा? कभिड-19 समाव बांसिन समावनो जों SOP खोनादोंमोन आरो SOPनि आबुं मुङा जादों स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर। दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। उननि समाव गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन। इडुकेट्स बड'लेण्ड चेनेला। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामदो। गोजोन्थों।